ตามดูgue tampil ini live direct YouTube wow tidak ada habani siapa para gider rumah haba bisa Murtika bro ya nah माबायदि मोनदों? मोजां हा? होमबासो जोङो मोजां मोनगोन बाबो सान्दुंथार
हेबो माथो हाबान दै लांफैदों हाबान दै हाबान दै लांफैनायखाय आयाव गरमाव थांनो हाया माथो लोगोफोर मोजां मोनोबा लाइक हरलाजोबदो खावलानानै हर गावसिजोबनानै हो नोंखौलाय आंलाय गोसो थैयो सना नोंखौलाय आंलाय मोजां मोनो आगै आगै बाग्रांसि आगै बाग्रांसि खोमाखौबो समायनायै नोंखौलाय आंलाय गोसो थैयो सना नोंखौलाय आंलाय मोजां मोनो आगै आगै बाग्रांसि आगै बाग्रांसि सिख्ला बैसोआवनो फिसा गोनां बायदि दख'ना बुजुनाय आगै नोंनि सिख्ला बैसोआवनो फिसा गोनां बायदि दख'ना बुजुनाय आगै नोंनि सनालि नोङो फाइनालि नोङो जेथिंबा गंगाजों दाउ फिसा खांनो रोङै दाउलुरि दाउ फिसा खांनो रोङै दाउलुरि आगै आगै बाग्रांसि आगै बाग्रांसि खोमाखेबो समायनायै नोंखौलाय आंलाय गोसो थैयो सना नोंखौलाय आंलाय मोजां मोनो आगै बाग्रांसि आगै आगै बाग्रांसि आया मा हाबखो गाजोलसो हाबबाय माथो आयाव सोरखिलायदों खस्थ' मोनबायलै दै लानो फैनानै आगै आगै बाग्रांसि आगै बाग्रांसि खोमाखेबो समायनायै नोंखौलाय आंलाय गोसो थैयो सना नोंखौलाय आंलाय मोजां मोनो आगै आगै बाग्रांसि आगै आगै बाग्रांसि आगै आगै बाग्रांसि सनालाय आगै बाग्रांसि दैमा मोनबाय दैमा दैमा दैमायाव फैदों दै लांनो नै हिनजाव गोदान हौवा गोदाननि गरमा दैमा नै बैराथि बुरो नै बैराथि बुरो फिसा फिसासो
इसोरसो बैराथि नङा ना इसोरसो ओइ इसोरसो बैराथिया आं मिथियाना बैराथिफोरखौ सोरखो होनो मा बैराथिफोरजों लाजिलायनाय दे खावदो मा खालामबाय थाखो लागाव हो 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 आया फुजासो नै नायग्राफोरखौ नाय मा जाखो खावग्राफोरा थाब खावहैदो बारा मिथियालै मा बुंनांगौ मोजां मोनोबा लाइकखौल' बानायला हरलाबाय हरलाबाय दैमाया नै दैमा नै दैमा दैसानि दे खावदो गरमथार दै खावग्रा बैराथि ललिता मा होनो नै जागोन जायाखैब्रा बिराद गोलाव जासिगोन माथो नै जाहा बाजै लावगाया माबा दांखाबलाबायनो नागिरलाबायदों सोरखौबा नै हौवा हिनजाव गोदाननि समान सानैबो समान हमना बे हौवा दै बे हिनजाव फै दै खावबासो
हौवा हिन्जावखौ बासायहरनाय जाबाय दै खावनाया सानजाजों ना सोनाबजों हा दै खावखांबाय थांसै दा जेबो नङालै हाबनांनाया
Sonati mainati bibari membari ma oi soinai men ane katia koi Baisagu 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 botera soinai men dan bisa rongzani koi Duku dah hang sakit Zakanan hadina dusukum Kermainai koi Oh bagurum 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 ba Demosani Jauhinai budi Allah Rongganai berterang Faibai, bardashika so faibai, juli khawdorai horbai. Sengara gusa, jalai bai kusa badai. Naunaya, danaya, janaya, manaya, gusa khayu manuba, anganiya mohorko, figana phaya mangana mana sona ko Gelia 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 माझा बागुन नरनी हायाव गोसोआ गलि जोबाय संसारनि खोथाखौ माबोलाखौ सानबावगोन गिनायबो गैया साननायबो गैया मा जाखो नों सनाथि मैनाथि बिबारि मोनबारिमोन ओइ सैनायमोन आंनि खाथियाव फै बैसागु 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 बोथोराव ओइ सैनायमोन दान्दिसे रंजानि फै दुखु दाहा हामसाखै जाफानानै हाबिना गोसोखौ फोरमायनानै फै बागुरुम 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 मोसानि जावैना बुब्लियावनो
Isinसै लाइभ फैनाया दा मोनायाव हिन्जाव गोदान हौवा गोदान फैबा थुखैलायनोसै लाइभ होलायनोसै मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय मोजां मोनोबा लाइभ हरबानो जाबाय दे बिदिनोसै করবো আমার ভাইকে